ट्रास्ट जाना दंसोयो दा साफा नुदो ससमायाबो जाथारला माथो आथिङाबो माबा गेद्दा गेद्दिसो जालाङो शिशी मबाइलसो नायनोसै आं बा मालायसो बिहामजोफोरखौ मोनबा इदिसो मोननांगौलाय हनै जोंना जागारनायल' जेबोखौनो लाबोना होफैनो हायाखै माथो मालायफोरनि बिहामजोफोरा माथो एसेबां लाबोयो आंलाय बिहामजो फैबा सम्पति मोनबोगोन होनना न'खौनो लुलाय लायाखैमोन हनै नोमफा खर'आ जेबोखौनो लाबोना होफैनो हायासै माबा सानबाय मायाबासो जाना होबाय सुनिया थांसै आं सबायस्रि लानाव थांना फैनि र' मैया फिसाजो नायनो फैनाया मा जाखोबा फिसाजोखौथ' सासे नङा सानै साथामानो जाबाय नायफैनाया दाना सोर सासेनो हरबावनांगौ जाखो बेनो मोजां जासिगोनदां ओइ सबायस्रि मा खालामदों ए नोंसो फैदो नैहाय माबा माबि सानलागासिनो दंमोन आं हारसिंनो जिरायनानै फिसाजोखौसो सोर सासेनो हरनो होननानै नायगासिनो दंमोन आं ओइ माइ खामफ्लाय लाबोलाय ए आयं फैदों जिराय मैया फिसाजो नायनो फैनाया फसायगोन ना फसायासै ओंहाय दा नै सोर सासेनो हरनोसो जागासिनो दं सोर हरलायनायनि नायलाय नै बेखौ मोजां नुदो नों बेखौ बारा फसायनाय मोनाखैबा बै थिंख्लांगुरियाव सासे अजा दं बेहायनो नायहैदो ए नंगौ थाङोबा गाबोन ओंखारदो दे थाङा होमबालाय थांगोन दे नों जागोन दे होमबालाय गाबोनल' ओंखारदो हा साबो लोंलांला होमबा लोंथ'ला होमबालाय दिनैनो थांनायानो मोजां जासिगोनदां गाबोन थांसै दे बिसोर बिदिसो रायलायदो र' खिथाहैनि आं माताजिनो गाबोन रेडि जाना थाखाथो बोरोब्रा रावबो फैथाराखै माथो खाथियाव मा जाबावगोन मोनजागोन ना मोनजालालै दिनैलाय माताजी नखलि माताजी ओइ माताजी फै माता फै बामखांनि आं नोंसो आंलाय सोरबा सानो हाट बिदि जायो नामा फाग्लि गोलैगुलायबाय आंहासो मा जाखो माताजी जोंना गाबोनो कास्टमार फैगासिनो मोनलायसिगोन मा बुस्थु जिराय बैयोलै समबार लाद न' खाथिनिया गाबोनो माबा फिसाजो सोर सासेखौ फसायो बेखौनो सोंनो फैयोनो जाबाय होमबा गाबोनथ' होमबा जोंना मोनलायबाय पार्टि बिहामजो सासेखौ लोखि जागोन होनना लाबोबाय माथो अलखि जाबाय
एबार बाबा फिसानो बिहामजो नायबा अजानावसो नायनानै लाबोनोसै आं नङाबा सासे बायदिसो जालायगोन बै आइनावनो थांनांसिगोन आं थांनांसिगोन आं गाबोनफोरनो जाबायहाय माथो होलाबाय थाबावनो बेफोरखौलाय ओइ आं थांसै दे दा जागोन दे बे बोरमाफोरा एसे दोस्लायना दोन दे ओंखामा संखाना दोनबाय आं दा खुरना जादो थाब फैगोन आं औ माथो दाबो फैया इथिं नाहरबाबो नुला इथिं नाहरबाबो नुला दाबो मोनफैया दा बाराबा थांगारनाय नङासै आं ओइ बिहामजो साया दाबो जायाखै एथ' गोबाव लाबा ओइथि थांनांगौ आंहा न'आयै साया साहा खापसेयानो एथ' गोबाव ओंखाम संदोंमोन आयै नै बे लांफा आरो ओंखामफोरा मोनबायबा जालांखानोसै आं साहा लोंनानैनो मोनबाय मोननाया आयौ एफा गोदै सायाबो मबाइल ससमादो लांफागोन ना लांफालांलाय है लांफालाय फैसा लानांगौमोन ना अबाव थांनो आयै आं जेरावखि थाङा नोंलाय मानो नांगौ बे आइयाबो गोबावसो जाबाय नामा माथो नेगासिनो जनानै दासो फैदो माथो थाब फैद' फाग्लिलाय दा मानसिफोर भिर जाजोबगोन थाब थाब फै एसां गोबाव फाग्लिलाय नै बेसेबा गोबाव जिरायना दासो सिखारथारदा खामानिफोरानो हारसिं हास्लाबथारा दा मानसिफोर भिर जाजोबबा गोबाव नेनांगोन जोङो थुदो थांसै दाबो मोनफैयालै माता ओंलै हाथारलालै आं नेनो बासोबाय ओंखाम उखैनाय जाथारला जोबथारबायसो गाननायफोरानो माबा बालायलांबायसोलां मा जाबावगोन माला मोनहैथारलै इयाव नायलाय र' नायनि र' गैयालै माता गैया फैयाखै खिनियाव एसे गोजानाव नायना फैलाय थांलाय थांलाय आं हाथारलालै नेनो हाब माथो दाबो बैलाय फाग्लिलाय बैखिनियावनो नाहरलाय नै मोनथारबाय मोनथारसिगोन बारा गोबाव गैला फै दिनैबा हले खामानिया जागोन दे जाथारगोन बयनि नामा ओइ फैबायसोरा खिथायनो र' खिथायखानोसै आं माताजि मोजाङै थादों मोनफैबाय था मोजाङै था लाय थिगानो दंना गासिबो थिगानो मोजां फैबाय बैसां सायावसो जिरायलायबावो माथो नै नायलाय जागोन नाहाय बिदिबा ओइ माताजि नै माबा मानसि गोदान लाबोदोंमोन आं नायलाय माता सिखारदो माता जानाय नंला दै सारनांसिगोन माथो अखा हाखो नोंसोरनि फैनाय थांखिखौ आं मिथियो आइ नों गासिखौबो मिथिखाजोब्बायबालाय दालाय सोर सासेखौ बानायनाया मोजां जागोन बिजामादैखौ बुंदोल' नों खोनासं फिसा नोंसा फिसाजोनि थाखाय बै खिलापारानि अनजालिनि फिसालाजोनो मोजां जाथारगोन गुरुमाना होदो आइनिसे नङाबा खामानिया जाथारनाय नङा थांसै दे आइ दै सारना हो दै माता थांबाय नै फैसा 10 थाखाल' आयौ एफा एसे बाहादोंमोनलां सोरनो थोनांगौ दायोलाय सोर लिंहरनाय इसोरखौलाय मिथियालै आं बुरजासो मोनगोन सानदोंमोन नांलालै नांगौमोनलै माता होनांगौलै माता थाइबाबाबो मासि अख्लालै बिलाय लोगो जाथारला नोंजों दिनैनिफ्राय मासे केस्रा मानसिलैलाय
नोंलाय बेसे मावबावनो आब' हर आं सिबनोसै दे मा खालामनाय जादोंलाय आयै आइ नाङा नों सिबनाङा दे फै नों फै आइ सना जिराय माव आब'आ इसेबां हारसिं मावबाय थायो आंखौ मानो मावोआथाय आइया इसेबो बुजिथारा आइया आब'नि सायाव इसेबो अननाय गैथारा र' आयै आं साहा फुदुंना लायनो नाङा आइ नों थांनाङा थां उन्दुहैदो आब'आ हारसिं मावनाय जायो जेबो नङा मावग्रा दंखायो थां आइ उन्दुहैदो थां नों न' सिङाव मानो मालाय बेहा दा मावगोन मावग्रा दंखायो थां उन्दुहैदो थां मानियाबाबो जाला आइनि खोथाखौ मा जाबावगोन साइकेलखौबो सालायनोबो रोङा ओरैनोसो बायगारनायसो जाबाय साइकेलफोरखौबो सालायखौबो थगायना लांलायबाय दाख्लैबो फैसाखौ होआसै दालालै बिदो र' बरबाद आहासो सिसि बिदि थाफानानै थाथारला आं दिनैनिफ्राय बिदो आइया आंखौ मानो एसेबां सैया आं मा दाय मावफ्लांखो जा मावनांगौ खामानि बेखौबो मावखाजोबो थेवबो आंखौ मानो ओइ सैया आब' माखो सानबाय थाखो जेबो सानाखै आगै दे आंबो फुनि नाङा दे आगै थां नोङो आं मावगोन दा आइया आंखौ नोंलाय नुबा हारसिं रागा बेसे जोंगोन। मावबाय थानो जेबो नङा थां नों नाङा फुनाङा थां जेबो नङा दे राया आं फुगोन नाङा दे आगै आयौ मा खालामनाय जादों इसनालाय आयै आइ मा खालामनाय जादों फै आब'आलाय दा हारसिं बेसे फुगोन मावबाय मालाय थानो आयै दोन नो फु थांदो थां आइ नों थांदो थां मा जाबावगोन बे आइजोंबो इसेबो बुजिथारा मोजां फु मोसौ माने फुखा खोनायाखै खोनादों दे आइया खोनादोबालाय मोजांसै मोजां फु जागोन दे आयै हो आयै मा जाखो सिखार आयै सिखार आइदै नङा नोङा आयौ सानैबो मा हाल्ला जाखो आयौ माथो सानैबो गोलैबायसो आयै सिखारदो आइदै सिखारदो दे आयै आइदै जाथारला आथिं सानायानो सिंस्रि मानि सहैजोब्बाय न' आयै साया हर लोंलाबायनोसां माथो मास मोननै मोनथाम जालांबाय माल बुस्थु हरगोन होननाया थगायबायसो नामाब्रा जानाय नंला फन हरनांसिगोन आं न'आवबा दंना गैया ए माथो दंलाय आइ नोंसो नों फैबाय मोजाङानो जाथारबाय आइदै र' नै ज' बेयावनो हा बिहामजोफोरालाय बहाथो थांजोबदो नोंनालाय ए दङमोन मा मावलाबायसै र' माथो सासेबो नुथाराखै बिहामजो गोदोर नै खामफ्लाय लाबोलाय आलासि फैदों खोनायाखै नामा खोमायालाय र' लांगासिनो आयै न' खामफ्लाया जब हा खबरफोरालाय बोरैथो खबरानोथ'हाय नोंनावसो सोंनो गोनांमोन आं आंनावलाय मा सोंनो गोनां खबर थालायखो होमबालाय आइया माबाफोरा माबा माबाफोर जाखो बिहामजो उन्दैनि माल बुस्थुआ ए मोनफैयाखै दाबो गैया मास मोननै मोनथाम जालांबाय मा जाना दङ गैया मोनखाया दुखियासो बिसा न'आव नोंखौ ओरैनोसो थगायथारदो आयै
मा जाबावनांगौ बिखौसो सानबाय थादो होनबा नोङो गैला मोनला नोङो बिखो बेखौ मोनगोन होननानैथ' न'फोरखौनो मोजां बिलायलायाखैमोन आं बे बिहामजो उन्दैनि फैसा एसे मोननाय मोनबा फुलवाल होनो देनां नागिरदोंमोन फिसाला खामायनायजों लुदो बे बिहामजो उन्दैखौ दिनै होखारथारगोन आं बिदिखि जायो सोरबालाय फाग्लि होखारगोन आं आयै लोंलायला साबो लोंलांला खामानि दंसोयो मानो लोंलांदो नांला दे थादो दे फाग्लिलाय मालाबा फैफिनसै आयु माबायसा लभिया मानसियाहाय बिलाय बिफोरखौनो न' लुनो आसा खालामबाय सोरबा बे फाग्लिखौ गारथारा आङो दिनै जानाय नंलाहाय बेहाय थाबाय थाबा र' बिहामजो उन्दै खोमाया खोनायाखै नामा ओरै ओंखारबो ओरै फै बे माल बुस्थुफोरखौ मोनगोन होननानैसो बिहामजो उन्दैखौसो दाव अनोमोन आं दाना माथो बिहामजो गोदोर बायदिसो जाबाय ओइ बिहामजो मा जाखो आयै दासो दहायनिफ्राय गाबज्रिबाय थादों खोमाया खोनायाखैमोन बै नोंसानि माल बुस्थु फैसा हरगोन होननाया बोरोथो मास मोननै मोनथाम जालांबाय दाबो सफैया नों बे फैसाफोरखौ मोनगोन होननासो आंखौ दाव अनदोंमोन हाला आं बे न'आव दान्दिसेबो लबावनो थैगोन नों ओंखायनो आब'खौ अनामोन दिनैसो मिथिदो आं थांबाबो लस गैया नोंसोर बायदि बिहामजोआ आंना फिसालाफोरा खथ्थ सेंग्रा बावसो गाबोननो सासे नागिरना होबावगोन आं हाला आं बे न'आव र' आगै नोंल' थाङा बे न'निफ्राय आंबो थांगोन आयै बिहामजो गोदोराबो थांसिगोन खामानिफोरखौ सोर मावगोन आयै बिहामजो नोंबो थायाबा बोरै थानांगौ हेंगार आयै आब' बिहामजो आंखौ निमाहा बिहामजो आयै नों बेफोरखौ मा खालामनो जोंखौ थांनो हो आयै हगार बिहामजो थांनाङा नोंसोर थांबा खामानिफोरखौ सोर मावगोन हामा आइ सिखार आयै बिहामजो सना लोखि आंखौ निमाहा होदो बिहामजो सनाफोर आंखौ निमाहा होदोलै बिहामजो सनाफोर आं दिनैनिफ्राय सम्पति लब खालायथारला बिहामजोफोर थुफिनदोथ' न'आव थांसिना दाउरा बोरमा बेदरजों स्राय फिसालाफोरनो सनाफोर फिस्लायनो हालायबाय र'